जों बहुत दिननि उनाव बाहेरायाव थांनो नागिरदों I just said going out after so many days ये Catherine and Susu and Rosu No, she is fat lady. खुलुमबाय say मा खबर say मा खबर मोजां or asking them how are you what's up I didn't say shut up which language is that oh Arabic बोलने लगी वो Suza ask them मा खबर Wih, sunlight. मा खबर guys बोलायसनि मोजां say we are Catherine दुखु जादों दखना गाननो मोनैनि ना Catherine you are upset right Me no. because of दखना Oh yeah, you refused to bring me dokhona. I want to wear dokhona. I'm not happy because I want to wear dokhona. next Sunday okay so Next time, look out for me guys. I'll be wearing dokhona. दखना Catherine बिराद दखना गाननो गोसो दा फैगोन देवबाराव दखना गानगोन Catherine खौ दखना गाननो मोनैनि जि दुखु जादों Very Catherine beautiful. बिराद मोजां मोनो ना Catherine you like the दखना right very much so होमबा जों थांबाय थानि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ हाँ बोल मोटू अरे उसके सामने तो तू कितना मोटू दिखती या कॉल हर मोटू कतरीना कॉल हर मोटू या दिस वन इज मोटू I don't know what happened I don't understand. understand not coming This is Rosita's fault. She was talking about her camera being very nice and we missed our stop. बेलेग मेट्र'आव थां माने थांब्र'दों जोङो स्टेशनाव ओंखारा लाबानो बेलेगाव थांब्र'दों it's her mistake Who? you it's her mistake You're the one who was saying how your phone is very nice. yeah Susu's mistake Very aligned. Excuse me. excuse you It's Rosita's fault. But still we are on good time. Nothing else. yeah we are in on good time There is a bus there. बासाव थांगासिनो दायो जोङो Yeah. मिस Catherine जों Where did you go shopping last time? नै लांदां थादों जानानै दंजोबसै खाटारा Tell me when बहुद दिन अखा हानायनि उनाव दावहानि उनाव बार अखा हानायनि उनाव दायो नै बेबायदि जाबाय बाहेरनि लुक्सआ नायदो ओरैबायदि स्रां क्लिन जाजोब्बाय एक्चुअलि आं मिन्थिया मानो दावहायावहाय माने जोमैजोंसो सिंखावना फैयो नालाय दावहा जानायाव ओंखायनो जोमैफ्राव मावग्लुंहैजोब्बायदां बिनि जाहोनावनो जि अखा बार फैदों बेबायदि फार्स्ट टाइम फैदों गल्फ हादरावहाय GCC कान्ट्रियाव बेबायदि फार्स्ट टाइम अखा फैदों अखा आरो बार सोग्रुमजोबलायनाय माने बेबायदि फैफेरामोन आगोलावहाय दावहानि थाखायनो बिदि जादों खोमा जोमैफ्रा मावग्लुंजोबनायनि जाहोनाव नै ओमफ्राय नै बैयावहाय बास दङ बे बासाव गाखोनानै थांसै जोङो मेट्र'नि बास होनो बेखौ which shopping which shopping I think this one. No, sorry. I will ask them Jambi motu mauzi हाँ तेरी तरह this one is so fat like me mauzi is motu सी से कवर चेंज कर तो फोन का हाँ फोन का कवर चेंज हाँ कर करूँगी नहीं मिला ना जों रिलिजियस कमप्लेक्सआव सफैबाय जेराव माने बहुत रोखोमनि कम यू ऑल्सो मैडम क्रिस्टीना मैम या Yeah. फोटो सुजान बेरी खोलावै Can go queue. Go make a queue so that you can confess go make a queue. so will sit somewhere na
just trampled upon. सारे तो यही है पूरा फुल कॉमन हाउस फुल ना जम्बी पूरा हाउस फुल स्टैंडिंग स्पेस नहीं था मूवी अच्छा हाँ पूरा ओरै बुंजोबखादों खालि जाजोब्बाय नै दायो फुल अफ स्पेस गसंनांदोंबो माने होमबाबो जायगा थोआखै ओरैबायदि जायगा गैया थ' होमबा थांसै आया दे केम 1K नोंथांमोननो नायदे गारि नेनाया बेसेबां गोलाव लाइन ओइ मा होनो गिर्जानि दरखंआवनो गारि नेफैयो मेट्र'आव दोनलांनो थाखाय गोलाव लाइन ना जाम्बि ये क्या था पता नहीं चल ना रोसिता सब तो हमारी आगे बढ़ो हम आपके बेटा साथ हम आपके साथ है तो नै लाइना बेसेबां गोलाव नायनो हागोन नोंथांमोना हाग्रामा जिंदाबाद सुजाया UPPL जिंदाबाद हाग्रामा जिंदाबाद हाग्रामा बीजेपी क्या था बीजेपी में बीजेपी भी जिंदाबाद बीजेपी भी जिंदाबाद सब जिंदाबाद हम दोनों की तरफ से जिंदाबाद सिर्फ ममता बनर्जी नहीं नो वो तो असम में नहीं है क्योंकि तू है ना वो ममता बनर्जी हमको ममता बनर्जी ने ये दाना पानी सब कुछ फ्री देगी फ्री देंगे हाँ लेकिन उसके लिए इसको वो करना पड़ेगा क्या बीजेपी बनाना पड़ेगा सुजाया नुवाखै सब मिथिजोबो ममता बनर्जी बड'लेण्डआव मा जागासिनो मा जायाखै नै माबा जिंदाबाद होनखुलायबाय ओमफ्राय नै लाइना जोंना ओइ मेट्र' गंसे फैजेनबाय बैयाव गंसे फैबाय इनि मेट्र'आ लाइना नायदो बेसेबां गोलाव माथो खालामनो गारिबो गैया ना जाम्बि गरिब मानसि पार्सनेल कारबो गैया बेयाव पार्सनेल कौन चलाता ना तुझे आती ना मुझे आती बेयाव पार्सनेल कार थाबाबो कारखौ बायनो इजि नाथाय ड्राइभिं लाइसेन्स मोननो थाखाय इजि नङा ओरैनो मोनलाबाया स्कुल फरायनांगौ ड्राइभिं लाइसेन्स मोननो थाखाय ड्राइभिं क्लास लानांगौ 6 मान्थनि ओमफ्राय 6 मासनि ड्राइभिं लाइसेन्स लानायाव बिराद बुरजा फैसा थाङो ओमफ्रायसो गारि सालायनो हायो नङाबाथाय खैबा बोसोर जेल जानांगोन लाइसेन्स गैयालाबानो सालायबा या इट्स भेरि नाइस वेदार ओइ जाम्बि लाइक जों गिर्जानिफ्राय फैनानै चार्चनिफ्राय फैनानै दायो जोङो भेजिटेबल मार्केटाव फैबाय फेमिलि मार्केट अल इन्डियान फेमिली फूड सेंटर जानाय लोंनायनि बुस्थु इन्डियानि सब बुस्थुखौ मोनगोन जाम्बि एंट्री किधर है एंट्री आगे है क्या याद मुझे भी नहीं याद ना यासी where are we Family food center. yeah but where is the entrance is that side or that side That is to be hijab shop or hijab shop बोलती है so दायो जोङो चार्चआव थांनानै फैनानै शपिं खालामनो फैबाय मैगं बाजाराव या ए गर्ल कम मोटे मैंने बहुत दिन के बाद देखा क्या है स्नेक गर्ल बांग्लादेश इतना सारा थाइजौ जम्बी इतना सारा थाइजौ oh my god इतना सारा थाइजौ और इंडियन नींबू जम्बी Christina, how are you? buy it. What do you want to buy? You peanuts. You peanut? Peanuts. Ah, found something to buy here or not Yeah, I didn't see it. no, Rosita is here. बोलती है I didn't see anything to buy here found this one What is it? दिखाओ something दिखाओ my favorite yum roots Loti. Plants or you eat? plant where इसको दिखाओ you will plant Yeah, she will plant. You eat or you plant? of course I will eat oh my god See her body. Of course she will eat. it's for eating it's not for planting you don't know the yam arbi you don't know arbi I know this. so this is the one this one is the roots from this Oh, they are selling this and the roots separately? yes even the leaves they will sell you don't know that Zambi, ikaw lang siya ni siya de. Jada na lang ito sa ispo sa nikal. Now you guys have I don't have pressure. You just use the normal pot. Bye, Cuckoo Catherine. See you has Bye, a Katrina. lovely day. You enjoy Best the day.
what? Palm Sunday? Yeah. Palm Sunday. I always Bye, say thank you guys. girls for a wonderful time. Have a good night. Good Yes, a good night. night. Had a good time. Your Yeah, voice go is sleep. very Bye. soft. I need to pay for that, but I don't have cash It's now. okay. Later on. Yes, Habibi. Good night, Champra. Good night. Bye, Sujata. Good night, Catherine. Christine. Catherine. Christine. Zambia raga zungdeng burap deng Zambia. Oh, attitude na Zambia attitude ko nai. Sharp attitude.